हमजानानै जोबथेसालियाव दङमोन दिनै बिथांमोना उदां जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि दिना जोबोर खुसिनि दिन। दिनैनि दिना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर खुसिनि दिन, जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोर खुसिनि दिन। मानोना जोंनि ब्रादार NDFBफोरखौ माने 2016 सनावनो भुटान रायजोनि पुलिसफोरा हमनानै माने गावसोरनि जेलाव सोनानै दोनदोंमोन। 7 NDFB, बे 7 NDFBखौ जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ माने गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिनै दिहुननानै लाबोनो हाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनि उनाव सावरायफिनसिगोन। दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा, मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016 आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स NDFB हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय। मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै हेगारनायाव साक्सेसफुल जाबाय। थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो। दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय, थारैनो मोजां जाबाय। आरो जों सारजोंबो सावरायदों, चिफ सारजों। बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव, दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानांगौ जे माने 2016 सनावनो बिथांमोनखौ माने जेलाव जोबनानै दोनदोंमोन आरोना। दिनैसिम माने 8 बोसोर जाबाय बिथांमोनखौ जेलाव जोबनानै दोननाया। 8 बोसोरनि उनाव बिथांखौ माने जेलनिफ्राय माने उदां अख्राङाव दिहुननानै लाबोनो हाबाय, गावनि जोनोम हादराव लाबोनो हाबाय आरो माने। 2016 सनाव सोरनि सरकाराव जोबजादोंमोन नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जानांगौ। दा दिहुननाया सोरनि सरकारा दिहुनदों बेखौबो बुजिखाबाय जानांगौ। जियानो जादोला दा मोनसे काउन्ट्रिनिफ्राय माने जेलाव जोबना दोनजानायखौ बेफोरबायदि दिहुनना लाबोनो हानाया गोरलै खोथा नङा। बियो माने साधारन बाथ्रा नङा बियो। माने भुटानाबोथ' मोनसे काउन्ट्रिसोना बियो, बेबो इण्डिया बायदि मोनसे काउन्ट्रि। बांलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, आमेरिका, रासिया, चाइनाफोर बायदि मोनसे बेबो काउन्ट्रिसो, बियो स्टेट नङा, बियो रायजो नङा। बियो मोनसे काउन्ट्रिनिफ्राय केस सेफायनानै माने लाबोनो हानाय इसेबां गोरलै खोथा नङा। आं बारे बारे बुंदों, माने बुहुद पावार थानांगौ। अब्ला गुबुन हादोरनिफ्राय माने दिहुनना लाबोदों, जाय मानसिखौ माने जेलाव जोबनानै दोनदोंमोन बिथांमोनखौनो दिहुनना लाबोनो हादोंब्ला दा जोंनि आरोबाव माने सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय, NIA केस नांनानै जोबनानै दोनजानाय जोंनि माखासे NDFB ब्रादारफोर दंबावो, बिथांमोनखौबो माने बिटिआरनि चिफ प्रमद सारा माने दिहुननो थाखाय रायज्लायगासिनो दं होननानै बुंखाबाय थायो आगोलनिफ्रायनो। दा बिथाङा बिसोरखौबो दिहुनथारनायनि लामाखौ जोङो लागोन होननानै बयबो आसा खालामबाय आरो। जाहाथे मोनसे गुबुन काउन्ट्रिनिफ्रायनो माने दिहुनना लाबोनो हादोंब्ला बे जोंनि काउन्ट्रियावनो थानाय, जोंनि रायजोआवनो थानाय, जोंनिनो भाषानिनो मानसिफोरजों रायज्लायनानै माने कर्ट गेलेनो हानाय, बेफोरबायदिथ' जोबोर गोरलै आरो। दा नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ, माने जिखिनि माने जोबनानै दोनजानाय दं जोंनि जायगायावनो बिथांमोनखौबो माने बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा माने दिहुनथारगोन होननानै जों आसा खालामो आरो। मोनसे खोथाया गोसोआव सोंलु जाखांफैयो जे माने 2016 सनाव जानांगौ BPFनि सरकार दंमोन। BPFनि सरकारनि समावनो बिथांमोना माने भुटान सरकारजों हमजानानै जेलाव जोबजादोंमोन आरोना। बेनिफ्राय 2016निफ्राय 2020 सिमाबो माने BPFनि सरकारानो दङमोन। 2016निफ्राय 2020 सिमनि गेजेराव बिथांमोनखौ BPF सरकारा माने दिहुननायनि थाखाय भुटान सरकारजों जेबो रायज्लायाखैमोन नामा, बेफोरबायदि सोंलुआ गोसोआव जाखांफैयो। आरो 2020निफ्राय 2024 सिम UPPL सरकार फैबाय, UPPL सरकारा बिथांमोनखौ बखबाय, जोबोर मोजां जादों। माने UPPL सरकारा नाम मोनबाय, मानोना मोनसे काउन्ट्रिनिफ्राय जेलाव जोबनानै दोनजानायखौ दिहुनना लाबोनाया बियो गोरलै खोथा नङा, बियो साधारन बाथ्रा नङा। बियो जोबोर साबायखरथाव खामानि मावबाय दा प्रमद बर' सारा। दा बेयावनो जों फोरमान खालामनो हायो जि
जोंनि जिखिनि NDFB ब्रादारफोर जोंनि जायगायावनो जोंनि स्टेटआवनो जोबजाना दोनजानाय दङ बेखौबो 2024आवनो माने दिहुनगोन होननानै जों बयबो आसा खालामो जे बयबो रायजोफोरा माने आर'ज गाबनांगौ जे माने प्रमद बर' सारखौ माने जिखिनि NDFB ब्रादार जेलाव जोबनानै दोनजानाय दङ बिथांमोनखौ माने 2024आवनो माने दिहुनथारनांगौ होननानै माने आसा खालामो आरो दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो गोजोन्थों।